नै जोंहा दिनैसो लाइभआव फैदो एलपिआव गाइसमोन मावबाय थाग्रा बुस्थुआलाय नुजोब्बाय बारा 100तासो 100तासो नुखारबाय होनदो मानो बिदि मानो ओंखारोबा जानो ओंखारखायो सोरनाबा सोरनाबा गाइसमोन 1K बानायना होदो साबस्क्राइब बानायनानै आं एकदम बाथारदो इदि जानायखो ओंखारबायानो थायो रावबो फैयाखै माथो दे जायफोर लाइक बानायनानै साबस्क्राइब बानाय गोदानबा साबस्क्राइब कमेन्ट लाइक दिप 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 आंखौ माबा मबाइल नायबा 10,000 ओंखारोलै गय जानो फाथैयाबो गैया ओइ लाइना गरम बोथोर फैनानै जाबायानो थांलाय फैलाय Like, subscribe, comment. आंनि प्रब्लेमखौबा सोर सल्भ बानायना होयो Gaya goथाव ना लाइक साबस्क्राइब कमेन्ट दोनबाय था दाननाङा सनाफोर सपनानै
Bisa. नोंथाङा रावबो फैयाब्रा Failah dong. खौरां होनो खौरां ha Mana? iyaवनो जाबाय Alam, selesai. र' डेटा सार्च जाबाय होननानै थिनानै सोरबा फन हरदोंबा आं हराव सिमाव रायलायगासिनो फैसासो मोनदों हराव फन हरदोंबा आं सिमाव रायलायगासिनो थादों Corona. सोरबा सोरबा हरदों Ada. ओंखायनो हरदों होननाय खोनादों Lagi ada. थैयाखै सम Kan kamu. लाबोसो हायाखै सोर सोर दं कमेन्ट लाइक सब्सक्राइब $1K plus Hei, ini sama ya? Hei, ini. Zara, sini. Laut rumah. Subscribe. जायबा दं कमेन्ट हरदो हे दुष्ट मा
Promote another nice. Thank you. Thank you for like the holiday. सब्सक्राइब बनना और मेरा प्रमोट अच्छा फिर वाला शॉर्ट था फिर orangnya on 105 dan saja pun dan saja sini 7 months aja pasca pernah tadi number 5 lagi yang belum nih nambah dulu saja singkat terus Mary pizza khaldang lain tuh iya Priyanka Mina Priyanka Minas thank you Sian bos sementara like dan kedaftaran dong saya subscribe Sian bos sementara प्रियंका मीना सब्सक्राइब बनाओ मैं भी दे रहा फिर इस रानी प्रियंका मीना बालाजी बाबा का कहना सगर से ने सब्सक्राइब कर दिया अब भी करो
subscribe कर दीजिए, ये सब्सक्राइब श्याम बसंतरी कर दिया प्रियंका मीना, मैं भी हेलो हाय मा खबर मोजां थैंक यू समायना
थेंक इउ सावनो लाइक दान हरनायनि थाखाय साबस्क्राइब बानाय हाँ थैंक यू कमेंट करने के लिए मैं प्रियंका मीना ब्लू हो जाएगा आं धर्म प्रियंका मीना गया क्या लाइन गया समायना नार्जारि साबस्क्राइब बानायना हर आंबो हरनोसै नोंनो
Itu running. Oh, dंखायो subscribe. Sebenarnya look up on sebenarnya. Dंखायो itu sebenarnya. Prank कमीना फ्रेंड्स नहीं किया बैक बनाओ मेरा तो 50% गया फ्रेंड लेना फ्रेंड कमीना आईडी है तो देना